Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ नोंथांमोननि थाखाय latest update IOCL Apprentice ओंखारबावबाय जेराव पोस्टआ नोंथांमोना 1600 नि बारा मोनदों लोगोसे बे आसाम स्टेटआव सो बेसेबां वेकेन्सि दङ डिटेल्सखौ नायगोन अफिशियेल नोटिसनि गेजेरजों आरो बेयाव हाबना थानो हायोब्ला नोंथांमोना फिउचार लेभेलाव गोबां चान्सखौ मोनगोन बेनो जाबाय एप्रेन्टिस खालामनानै सेपारेट कोटा फैयोबा नोंथांमोननि थाखाय साख्रियाबो लेटेस्ट कोटानि थाखाय फैगोन सो बिदिबा जों गोबाव खालामा डाइरेक्ट जों थांसै अफिशियेल वेबसाइटआवहाय एन्ड बेयाव थांनाय लोगो लोगो बिनि अनलाइना जागासिनो दङ सो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनांसिगोन आरो बिनि लास्ट डेटआ 5 जानुवारि सो बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं दङ नोंथांमोना एप्रेन्टिस खालामबानो जाबाय अफिशियेल नोटिफिकेसन नायनोबा नोंथांमोना लिंकआव फैनानै डाउनलड खालामबानो जाबाय गासैबो दंखाजोबो एन्ड बिनि लास्ट डेटआ 5 जानुवारि सो बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना खालामदो सो बेयाव खालामनोबा बेसेबां क्राइटेरिया बेसेबां लाखिदों जों बेखौ दानिया नायनोसै अफिशियेल नोटिफिकेसन सो बेनिफ्राय जों डाइरेक्ट फैबाय आसाम स्टेटआव बेयाव गोबां रोखोमनि पोस्टआ दङ जेरैहाय टेक्निशियान एप्रेन्टिसआव मेकानिकेलाव दङ इलेक्ट्रिकेलाव दङ बेनिफ्राय एप्रेन्टिस इन्स्ट्रुमेन्टेसनावबो दङ बेनिफ्राय सिभिलावबो दङ बेनिफ्राय इलेक्ट्रिकेल आरो इलेक्ट्रनिक्सआवबो दङ बेनिफ्राय आरोबाव एप्रेन्टिस इलेक्ट्रनिक्स बेबादि गोबां रोखोमनि दङ सो बेनिफ्राय फिटारबो दङ बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोबां रोखोमनि बेवहाय माखासे केटेगरिस दङ सो पोस्टआ गासै 96 दङ आसाम स्टेटआव दा बेयाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोननि क्राइटेरिया बेसेबां लाखिदों जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा सो बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो सो बिथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हानाय बायदि सो बेनिफ्राय फिटाराव खालामबा नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो हागोन नाथाय नोंथांमोना ITI 2 इयार्स खालामथारनांगोन होमबानो नोंथांमोना बेयाव हागोन सो नोंथांमोना मेट्रिक पास खालामनानै 2 इयार्स ITI फुल कोर्स खालामनांगोन होमबासो हागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव सो नोंथांमोना इलेक्ट्रिशियानावहायबो नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन इलेक्ट्रिशियानावहाय 2 इयार्स खालामनांगोन ITI फुल टाइम लानाय जानांगोन होमबानो नोंथांमोना हागोन सो बेनिफ्राय नायदो जायफ्रा ITI केन्डिडेट्स नोंथांमोना गोबां चान्सेस दङ बेनिफ्राय आरोबाव साख्रि मोनहैनायनि गोबां चान्स दङ आरो रेलवेयावबो नोंथांमोना साख्रि मोनहैनाय ITI दङबा चान्स दङ सो बेखायनो जायफ्रा ओरैनो दङ नोंथांमोना खालामबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव इन्स्ट्रुमेन्टआवबो नोंथांमोना मेकानिकआव मेट्रिक पास खालामनानै बेयावबो 2 इयार्स नोंथांमोना ITI खालामनाय जानांगोन बे लेभेलावहाय होमबासो नोंथांमोना हागोन सो बेनिफ्राय ओरैबायदि मोनसे दङ टेक्निशियान लेभेलावहाय टेक्निशियानावहाय मेकानिकेलाव 3 इयार्स रेगुलार फुल टाइम ITI खालामनांगोन बेनिफ्राय ST हिसाबै 45% मोननाय जानांगौ सो बेवहाय माखासे टेक्निशियान दङ नोंथांमोना ITI खालामनानै फिन खनसेबाव नोंथांमोननि पार्सेन्टआ 45 नांगोन सो बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दानिया जोंहा माखासे ग्रेजुवेट लेभेलाव जायफ्रानोखि डिग्री दङ BA BCom BSc BBA दङ नोंथांमोना फुल टाइम डिग्री पास खालामनाय जानांगोन एबा रेगुलार कर्सआव पास खालामनाय लोगोसे 45% मोननाय जाथारनांगोन होमबासो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट जागोन बे नोंथांमोननि एप्रेन्टिसआव सो बेखायनो जायफ्रा जेबो डिप्ल'मा गैया डिग्री पास अब्लाबो नोंथांमोना बेयाव हागोन एन्ड बेनिफ्राय आरोबाव डाटा एन्ट्रियाव जायफ्रा HS पास एबा डिग्री पास नोंथांमोना 45% नांगोन HS लेभेलाव होमबाबो नोंथांमोना बेयाव खालामनो हागोन डाटा एन्ट्रियाव जोबोर मोजां नोंथांमोना एप्रेन्टिस खालामनो हागोन लोगोसे फिउचार लेभेलाव चान्सखौ नोंथांमोना मोनहैगोन दानिया फैबाय जोंहा बैसो बेयाव बैसोआ 18 इयार्स मिनिमाम गाहायसिना एन्ड बेनिफ्राय गोजौसिना 24 नाथाय जोंनि ST हिसाबै जोङो 29 इयार्ससिम बेयाव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन बेनिफ्राय एप्रेन्टिसआ नोंथांमोना 12 मान्थ्स जागोन 1 इयार नाथाय मोनसे पोस्टआ 6 मान्थ्सल' बेनो जाबाय रिटेल सेल्स एन्ड एसोसिएटआवहाय 6 मान्थ्सल' आरो बेयाव बेथन मोनगोन नोंथांमोना 12,000 नि खाथियाव मोनहैगोन एप्रेन्टिस खालामनायाव नोंथांमोना दान बान्थाबो मोनगोन सो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव एप्रेन्टिस जोबनाय लोगो लोगो गोदान जुदि साख्रि ओंखारोबा नोंथांमोना चान्सखौ मोनगोन आरो बेयाव एग्जाम लागोन नोंथांमोनखौ अनलाइन टेस्ट लागोन माल्टिपल चॉइस टाइपनि कुइसन एन्सार थागोन माखासे सिलेबास दङ नोंथांमोना बेखौहाय PDF फाइलखौ डाउनलड खालामदो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय नोंथांमोननि एडमिटआ नोंथांमोननि मेलाव थांगोन लास्ट डेट जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना मेलावहाय एडमिटखौ मोनगोन सो बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट एप्रेन्टिस एन्ड नेक्स्टआव आसाम पुलिसनि भिडिअ फैगासिनो दङ सो बेनिफ्राय ABUB कनस्टेबल कमान्ड'नि बागै नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगासिनो दङ बेसेबां काटअफ थांथावना बेनि सायाव डिसकास खालामगोन आसा खालामो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो आपडेटखौ नायबाय थागोन